दखानिया एसे ओरैनायलाय एसे हाय होनदोंब्रा दखाननि बेनो जाहैबाय दखानिया गाइसमोन खा गांखं आमाय थुखुल बिदिखौसो लाबाय बाजिनाव बाजि टेम्पालिनाव गुड मर्निं गाइसमोन दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव बयखौबो बादा हरबाय मोखां सोखां सुवाखै गाइसमोन ब्लगखौ स्टार्ट खालामग्रोनाय जाबाय आंथ' दखान बानायबाय थादोंमोन नङासै गाइसमोन दखाना आंना कमप्लिट जाबाय आरो अपेनिंबो दङ बे ब्लगनि गेजेरजों दिनै नोंथांमोननि सिगाङाव देखायलांबाय थानोसै आं ब्लगखौ स्टार्ट खालामसै गाइसमोन जोंना दखाना अपेनिं जाबाय एकदम साजायगासिनो दङ नै जोंना हम मिनिस्टारा दखाननि मालफोरखौ नैबे जाहैबाय किपि गल नै मेथाइ पाकेटफोरखौ बालायजोब्बाय दखानिया एसे ओरैनायलाय एसे हाय होनदोंब्रा दखाननि बेनो जाहैबाय दखानिया गाइसमोन दा नोंथांमोना मालाबा बाटासपुराव फैयोब्ला बिकियाजुलि स्टेसन सानजाहा जोबथा फुख्रि मोनसे दं बे सिगाङावनो आरोना दखाना ओमफ्राय दा माने साजायगासिनो दं आरोना नै बे जाहैबाय केपि गल सोरबा सोरबाथ' नुबानो खुदै गयो होनदों नामा केपि गलखौ बे जाहैबाय सिगारेट नैबे जाहैबाय सिखर लाइफआव नांगौ दंबावो आरोना गाइसमोन दखाना माने दिनैसो अपेनिं जादों नालाय बयलारफोरखौनो लायनानै एसे एवलाबायनानै सोरखौबा जाहोलाबायनोसै आरोना दखान अपेनिंनि गाइसमोन गाइसमोन न'आथ' आंना बिदिनोसै बायला जिला न'खौथ' मा देखायबाय थानो गाइसमोन न'निफ्राय बारा गोजान नङा आरोना दखाना बैनो नै दखाना ओइ बे नुहुरनायानो नैबेनो आरोना दखाना नैबेनो न'निफ्रायनो नुहुरखायो नै दिनैनिफ्राय जानाय लोंनाय गासिबो माने गाइसमोन दखानावसो जाजोबसिगोन आरोना न'आवहाय गैथ'ला जेबो दायो गेस टेंकिखौ दखानाव लांसै बेदर बायदिसिना एवनांगोन ना दिनै अपेनिंनि गिलिरथारलै गेसा दाख्लैसो सोनाय बिराद गिलिर गाइसमोन दखान अपेनिं नालाय नै बयलारखौ नै बिदिखौसो लाबाय दै नै बिखा गांखं आमाय थुखुल बिदिखौसो लाबाय बाजिनाव बाजि टेम्पालिनाव आइथिंखौ लालालै आइथिंखौ नांथ'ला नै बिदिखौ लाबाय आरोना नै आमाय थुखुल बिखा गांखं लाबाय आरोना आथिंखौ नाङा मानो दोनहरफिनलायनाय गैया दा गाइसमोन दा नै बेदरखौथ' लाबाय संनोसै आरोना दा सोर फैयो मोनजागोन आरोना गाइसमोन बिराद खस्थ' खालामो बाजैया बिदिनो बयलार दाननानै न'खरखौ गथ'फोरखौ फोरोंगासिनो दङ खस्थ' खालामब्लासो फैसाफ्रा फैयो नालाय बयलारा नै फुंनिफ्रायनो दानगासिनो दं लाबाय आरो बाजिनावनो नै बयलार सफारिखौ आराम सफारिथ' नंला आरोना मोजाङानो जाबाय बिखा आमाय थुखुल बायदिसिनाखौ लाबाय आरोना आथिं खर'फोरखौ लादिया आरोना गाइसमोन जोंना जाहैबाय अमा बेदर गोरान फोराननाय अर नांबाय थादोंबा सान्दुङाव फोराननाय आरोना गोजां बोथोरनि सान्दुङाव फुरा मेजेमा गजोब्बाय ओमफ्राय दा संनो नागिरदों अमा बेदर गोरानजों खख्लिं आलु आरोना बुथुवा लकेल मैगं अर्गानिक फिसा नांगौ फ्रायसो नालाय रुनानै एवफ्रामखानायसो गाइसमोन बेदरखौ माने रुग्रोना लानानै एवफ्रामनानै फोरानबाय आरोना दा बेखौ जानोसै दिनै मोदोमखाबायानोसै सबायजोंबा बिराद गोथाव जागौमोन बेयो गाइसमोन नुनायावनो माने बिराद गोथाव जागोन बायदि नुखादों आरोना आङो दा नोंसोरसो मादि नुदों मिथिया गाइसमोन अमा बेदर गोराना मोनबाय आरोना गाइसमोन नै नायनो हागोन नै भाजा बायदिसो जाबाय आरोना गाइसमोन दायो अमा बेदर गोरानजों जाग्रोनानै लानोसै बिनि उनावहाय दहायथ' बयलार लाबोखादोंमोन नालाय बिखा आमाय थुखुल दा बेफोरखौ लासैनो एवनानै रेडि खालामसै आरोना दा गामिनि मानसिफोरनो एसे सोर फैया एसे जाहोलाबायनोसै आरोना दखान अपेनिंनि दायो गाइसमोन ओंखामखौ एसे जाग्रोनानै लानोसै आरोना गाइसमोन खावा दावा आगत बाखि काम पिसत मा होखो जाग्रोनोसै दायो अमा बेदर गोरानजों माबायदिथाय गोथावा
गोथावानो जादों आरोना गाइसमोन बाखि काम पिसर आगर खावा दावा दायो जाग्रोनानै लानोसै जोंहा ओंखामखौ गोथावनो नै थ' गाइसमोन ओंखामखौ जाग्रोनानै लानोसै आरोना जेब्लायबो जानाया सिगां जानांगौ खामानिफ्राव उनाव जानांगौ आरोना गाइसमोन जाखांलायबाय अमा बेदर गोरानजों इनिफ्राय दा बयलार बेदरखौ एसे रुनाय जाबाय रुनानै एसे सान्दुंआव फोरानस्रोनोसै इनिफ्राय एवनोसै आरोना बरियानो बेखौनो दा जाहोगोन नालाय मानसिफोरनो एसे गोथाव मोनजानायनि आरोना गाइसमोन 6 hours later गाइसमोन गुड इभिनिं मोनाबाय समा दायो 6टा जाबाय आरोना गाइसमोन इनिफ्राय दा बेदरखौ संनो लाहार फाहार खालामगासिनो दङ नै बेदर संग्राया बेलेगसो हायर लाबोबाय दै नै रागा जोंखादों बेदर संग्राया रागा जोंदों नै मानो रागा जोंदों बयलार बिखाखौ बिख्लो बिबुखौ संनो बान्दारखौ संनो बयलार बान्दार बिबुखौ संनो हायर लाबोबाय आरोना हटेलाव संग्रा माने नै दायो माबायदि संगोन नायदो आरो एसे थांलाय थिंजायनिफ्राय हो आलु मोननैसो होसिगोन आरोना आलुजों दे बेदरखौहाय रुनानै एसे फोरानबाय आरोना गाइसमोन सान्दुङाव गोजां बोथोरनि सान्दुङाव एसे फोराननानै दोनबाय दहाय सानाव दायो एवबाय आरो माबायदि जायो दा जाब्लासो मोनथिसिगोन र' गोथावखौ लाय बेदरा मोनदोंना मोनाखै नायनि लाय बोरलालाय मोजाङै मोनबायलै बेदरा नै दखान अपेनिंनि बेदरा मोनबाय नै दखान अपेनिंनि बेदरा मोनबायलै गाइसमोन बयलारा नै बयलार बिखा आमाय थुकुल मोनबायलै ओमफ्राय नैबे जाहैबाय दालि नै संग्राया थांलाय नोङो बेलेगाव थांलाय दसे प्लिज ये अच्छा मोनबाय गाइसमोन दिनै दखाना दहाय फुङावनो अपेनिं जादोंमोन ओमफ्राय जानाय लोंनाया नै दा मोनायावसो बानायबाय आरोना गाइसमोन होमबा ब्लगाबो बेखिनियानोमोन एसेनोसै गोजोन्थों बाय